हेलौ लोगोफोर, क'क्राझार थांगासिनो दं। क'क्राझार, क'क्राझार। नरेन्द्र मदि सारखौ लोगो हमनो, अमित शाह सारखौ लोगो हमनो नै लोगोफ्रा ज'। थांगासिनो, थांगासिनो, मोनसिगोन। रंजाहैनांगौ, मोसाहैनांगौ। जोंनावथ' नै। आइ होनहरदोंब्रा। मुकेश सार, ओइ मुकेश सार, जादब सार, ओरै नाहर नै सार, मुकेश सार नाहरलाय। हरनोसै, हाय हरदो। हाय हाय हाय, थांगासिनो। 26 जन, 27 जन थांगासिनो, जों थांगासिनो दा। फै, फै, मोनहैबा फै, दाहाय फै, भिडिअ नुगोन। औ, दाहाय भिडिअ नुगोन माने जों। बयबो रंजानो फै। सिगाङावनो थाहैखागोन। क'क्राझार। आंबो थांगौ, खन्थाइ दैमारि, आंबो थांगौ। औ फै, ओइ बुन्दु, फै फै लोगो। आं थांनो हानाय नंला आदा। सोमदोन जोहोलाव, मानो फैया नोंलाय? फैनांगौमोन। फै फै, बयबो। दिनै थांजोबदो, बिरनानै रावबो गैया फैनांगौ न'आ बाहागि। खालि। आरो सितन बर', आंबो बेयावनो दं आदा। औ, आंबो थांगासिनो दं, आंबो बेयावनो दं। दे थांगासिनो। ओइ, ट्रेनजों फैनानै ट्रेनानो हरनांला। ट्रेनानो हरनांला ट्रेनजों फैनाया। देरहासात, थांगासिनो दं आदा जोंबोनो। देबजित नार्जारि, जों थांगासिनो दं आदा। सुइट मा होनो बेंगलनिफ्राय। अ दे दे, बरिया। दोनथ'नोसै दे, जोंबो थांगासिनो दं, फैदोल' दा। Bye bye, happy journey bro. Thank you bro. King Basumatary, thank you bro, thank you. Rodom Basumatary, थांगासिनो नामा आदा? औ, थांगासिनो जोङो। लोगो मोनगोन दे दाहाय, बाय बाय।